Iku bयबो सोंबाय थायो मोनसे बाथ्राखौनो बयबो कुइसन खालामबाय थायो आं दिनै खोन्थाथारनोसै आंना माबोरै गिदिर जानाय दालाय फ्लिपकार्ट मिश'फोराव मोनसे थेमानि बुस्थु मोना होमबा इखौ हराव फोननानै नानानै लाबाय थाबानो गिदिर गिदिर जागोन आं दिनै खोन्थाबाय आरो आं रावनोबो खोन्थायामोन नङाबा आंखौ नायनाय नङाना मानसिफोरा बेलेग सिख्लाफोरनाबो गिदिर गिदिर जाबा बेलेग सिख्लाफोरखौबो नायगोन जेबो नङा दे बिराद रिकुवेस्ट खालामथाबाय मानसिफोरा बिराद सोंहरबाय थाबाय मेसेन्जारावबो सोङो लाइभफोरावबो बिराद सोंबाय थायो ओमफ्रायथ' आं दिनै खोन्थाबाय आरोना इयो मा होनो मिश' फ्लिपकार्टफोराव मोनोना बेफोरखौ फोननानै लाबानो जाबाय ओमफ्राय मोजां समान समान नाबानो जाबाय नङाबा थाइसे खाना जाजागोन थाइसे फिसा थाइसे गिदिर जाबा मा जागोन नङाबा थाइसे फिसा थाइसे गिदिर जागोन आब'आ मा होनो मार्लेन ब्रह्मआ सोंदो आब'आ दिनाव खेबबेसे खियो आं खेबसेल' खियो फुङाव